दिनै जोंहा जिथु 6 सिडिउलनि जिथु पावार बै दासिमबो दङ होननानै जों दिनै फोथायो आरो थानांगोन। नाथाय मोनसे आनफर्चुनेट मोनसे जाथाय जाफेरै जाथाय दिनै नैबे लेखाखौ नोंथांमोना नायबा मिथिगोन आं नोंथांमोननि गेजेराव दिनै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ जोंनि बे 6 सिडिउलनि जिथु काउन्सिल बियो गावनो होनो हायो आरो बेयाव रावबो दिनै इन्टारफेयर खालामनो हाया। आसामनि नलबारियाव मावनाय सयल कनजारभेसनाव मावनाय सासे बेक्तिया थैनानै थांबाय। बे थैनानै थांनायनि बिसारलाया दिनै बिफानि जायगायाव मोननांगौ, बे नलबारियावनो मोननांगौ बा बबेबा जायगायाव बियो मोननांगौ। नाथाय नलबारियाव मावनाय बा आसामाव मावनाय सासे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि सासे बेक्तिया बोरै मसलपुरनि सयल कनजारभेसनाव बोरै एपइन्टमेन्ट मोननांगौ? बे आनफर्चुनेट घटनाफ्रा मानो जादों, मानि थाखाय जादों? पावाराथ' जोंनिसो, जोंनो होगोन जोंनो खालामगोन बेखौ बे 6 सिडिउलनि काउन्सिला। गिबियावनो आं नोंथांमोनखौ साबायखर हरदों आरो नोंथांमोननि सोनायनि गेजेरजों आं दिनै मोनसे बिराद गोनां मेसेज आं रायजो राजानो होनो नागिरदों। आरो लोगोसे जायफोरा दिनै खुंथायाव दङ, पावाराव दङ, एमसिएलएनिफ्राय लानानै सिट आरो जायफ्रा एमएलए दङ, जायफ्रा दिनै पलिटिकेल एंगेलाव इनभल्भ जानानै दङ, बिथांमोननि थाखाय आं बे लेखाखौ दिनै होनो नागिरदों आरो मेसेज होनो नागिरदों। दिनै जोंहा जिथु 6 सिडिउलनि जिथु पावार बै दासिमबो दङ होननानै जों दिनै फोथायो आरो थानांगोन। नाथाय मोनसे आनफर्चुनेट मोनसे जाथाय जाफेरै जाथाय दिनै नैबे लेखाखौ नोंथांमोना नायबा मिथिगोन आं नोंथांमोननि गेजेराव होगोन। दिनै थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडखौ जोंनि बे 6 सिडिउलनि जिथु काउन्सिल बियो गावनो होनो हायो आरो बेयाव रावबो दिनै इन्टारफेयर खालामनो हाया। गावनो सिलेक्सन खालामगोन, गावनो होगोन। नाथाय दिनै सासे आसामनि नलबारियाव मावनाय सयल कनजारभेसनाव मावनाय सासे बेक्तिया थैनानै थांबाय। बे थैनानै थांनायनि बिसारलाया दिनै बिफानि जायगायाव मोननांगौ, बे नलबारियावनो मोननांगौ बा बबेबा जायगायाव बियो मोननांगौ। नाथाय नलबारियाव मावनाय बा आसामाव मावनाय सासे थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि सासे बेक्तिया बोरै मसलपुरनि सयल कनजारभेसनाव बोरै एपइन्टमेन्ट मोननांगौ? दिनै आसामा हरबाय बिथांनो एपइन्टमेन्ट। बे आनफर्चुनेट घटनाफ्रा मानो जादों, मानि थाखाय जादों? पावाराथ' जोंनिसो, जोंनो होगोन जोंनो खालामगोन बेखौ बे 6 सिडिउलनि काउन्सिलानो। नाथाय दिनै बेबायदि स्कपखौ मानो लादों? सोर खालामनो नागिरदों? दिनै आङो बे फाइल नम्बरखौ आं बुंनो सानदों, बिटिसि सयल 501/2010 बिनि फाइल नम्बराहाय। बिनि थाखाय एनअसि नागिरदों। बे एनअसियाव आं फाइलाव नुबाय जे गासैबो अफिसारफ्रा बेयाव नेगेटिभ लिरबाय, बे जानो हाया। नंगौ, बे जानो हाया। नाथाय दिनै स्टेटआ हरदों, जाथावैखौनो स्टेटआबो दिनै मावदों। नाथाय दिनै अफिसारफ्रा बेयाव नेगेटिभ लिरदों। नेगेटिभ लिरनायनि उनाव जायफ्रा दिनै इएम बा चिफ, बे डिपार्टमेन्टनि इएम बा चिफ, बिथाङा जुदि एप्रुभ खालामना हरोब्ला एनअसिनि थाखाय, अब्ला जों आरो गैला। बिनिखाय आं बेखौनो गोसोखांनो नागिरदों, थांनाय एसिस्टेन्ट लिगेल रिमेम्ब्रान्सारनि खोथायावनो आं बुंनो नागिरदों। अफिसारफ्रा गासैबो नेगेटिभ लिरजोब्बाय, जायखौ दिनै पस्ट गैयालाखिनो मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा पस्ट क्रिएट खालामनानै एसिस्टेन्ट लिगेल रिमेम्ब्रान्सार सासे बेक्तिखौ होदोंमोन। जायनि थाखाय गोबां अफिसफोरा गुन्दुगुल जानानै मेम'रेन्डाम होलायनानै बेखौ एसएमइटिआव केन्सेल खालामनो गोनां जादोंमोन, जायखौ प्रमद बर' बिथाङा इलिगेलि एपइन्टमेन्ट होदोंमोन। बेबायदिनो जुदि अफिसारा नेगेटिभ लिरसेयावबो जुदि सोरबा डिपार्टमेन्टनि इएमआ एप्रुभ जुदि होदोंब्ला बै आसामनि सासे बेक्तिखौ, जेराव बियो पस्टखौ लानानै फैया, जोंनि बिटिसिनि पस्टखौसो बियो लाफैगोन, अब्ला खहाया सोरा जागोन? बेबो 1 बोसोर 2 बोसोर नङा, 50-60 बोसोर बे जोंनि पस्टखौ लागोन। बेखौनो आं दिनै इएम, एमसिएलए आरो मानगोनां प्रमद सार बिथांखौबो खावलायदों, बेफोरबायदि आनफर्चुनेट घटनाफ्रा जोंनि जिआव जेन जाया जोंनि काउन्सिलाव। दिनै आङो जोंनि संगठन आफादफोरखौबो जोंनि खावलायदों, बिना मतलबाव संकसनिफ्राय सदियासिम प्रेस मिट होग्रा बिथांमोनखौबो आं खावलायनो सानदों।
बिना मतलबाव बिना कारनाव लाब गैयि लक्षण गैयि खामानिफोराव घटनाफोराव प्रेसमेट होस्लायस्लाय जायफ्रा दिनै जोंनि पावारखौ लांनो नागिरदों प्रेसमेट हो जायफ्रा दिनै बिटि सेक्रेटारियेटआव 18 लाख मान्थलि लागासिनो दङ बाहेरनि मानसिया बेफोरखौ खबर लाना दिनै प्रेसमेट हो बिटिआर एकर्डआ दिनै जानो थाङाखै जायाखै बर्तमान बिफोरनि थाखाय दिनै हाजार हाजार प्रेसमेट हो बिना मतलबाव दा हो देयार इज नाथिं जायखौ नुदों जेयाव जेबो गैया थांना थानो थाखाय दिनै रायजोनो जोंनि समाजनो जोंनि रायजोनो पावार नांगौथ' नैफोरबायदि लेखाखौ नायनानै दिनै प्रेसमेट हो होननायखौ आं दिनै लुबैदों खावलायदों दिनै साफ्रोमखौबो आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ खावलायदों बे एपइन्टमेन्टआ केन्सेल जानांगौ आरो आं नोंथांमोननि गेजेराव फैफिनगोन बे केन्सेल जायोना एप्रुभ जायो आं फाइल नम्बरखौ नायखाबाय लिरनाय नट्सखौबो नायबाय 501/2010 बे फाइला दङ आं बेखौहाय नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन बियो इमिडियेट केन्सेल जानांगौ